आङो भालुकमारि जंगल गामिनि सासे रेभिनिउ मेम्बार एक्टिभ रेभिनिउ मेम्बार बिपिएफनि आं 17 बोसोर बिपिएफआव थाबाय बिपिएफनि गोबां खामानि मावबोबाय आं किन्तु आङो सोलायनाय मोनासै जितु परिबर्तनखौ नुहुराखै सोलायनाय डेभेलपखौ नुहुराखै बेखौ नुहुरनानै आङो दिनै बे दानि जितु थामथि गोरोबथा बर'नि जितु गोरोबथा बेयावहा दिनै आङो नुहुरदों बे गोरोबथानि गेजेरजों गोबां इस्यु लाना फैदों माबायावहा बे बिटिआर जितु सुक्तिनि दफायावहा दा बेखौ नुहुरनानै आङो जोबोद गोजोननाय मोनदों आरो बेनि थ्रुयैनो जोंनि जितु बिटिसि बासिया जे उन्नति जागोन आं बेखौ मिजिं नुहुरनानै मिजिंथिनानै आङो दिनै गोसो खुसिजों आं निजेहै ओंखारबोदों खारन आङो 17 बोसोर थानानैनो बिपिएफआवहा जुदि बिदिनो दोङोबा बा परिबर्तनखौ नुयिखाय बे सोलायनाय नुयिखाय बिनो दोङो दा बिदिब्ला जों बे सरकारखौ सोलायनांगोन आरो आं बे दिनै लाइभनि गेजेरजों आङो मोनसे रायजो राजानिसिमबो खावलायनो सानदों गोबां समावहा गोबां मानसिफोरा मिडियानि गेजेरजों गाज्रि फोसावनायखौबो आङो दुखु फोरमायनो सानदों खारन बे सुक्तियावहा जेबो गैया बिटिआर सुक्तियावहा जेबो गैया होनना बुंनाय मानसिफोरा बिसोरनियाव खर'हा जेबो गैया होननानै सानदों आङो मानोना बिटिआर सुक्तियाव जेबो गैयामोनब्ला आरो जितु आगोलनि जितु बिटिसियावहा दिनै 17 बोसोर थानानै मानो मावबोआसै मानो दिनै डेभेलपनि खामानिखौ मावनो हादिया आं बेखौ नोजोर होदों नोजोर होनानै दिनै आङो दिनैनि प्रमद बर'नि जितु दैदेननायावहा बे गासैबो जाथि जनजातिफोरखौ लानानै दिनै बिथाङा मोनसे सान्थि जितु रायजो दानो थांगासिनो दोङो हा हुबिदा आरो जितु निबुनिया समस्याखौ समाधान खालामनो थाखाय बिथाङा गासैबो जातिफोरखौ लानानै दिनै बे इउपिपिएल दलखौ स्ट्रं खालामनानै दिनै मोनसे स्थायि गोजोन थासारि लाबोनो आरो जितु गोलैसोनानै थानाय गोबां MA BA पास खालामनानै दिनै साख्रि मोनाखै बिथांमोना गोदाव सोराव जाना दोङो आरो किसुमाना नबिना जितु समस्यायावनो बांगालर हारियाना गवा बेफोराव थांनानै दिनै गावनि जिबनखौ सोलिनो थाखाय गोदाव सोराव बेबायदि जानायखौ नुदों जाहाथे बेखौ नुहुरनानै हयथ' जोंनि बे गिदिर गोलाव जितु सानसुमा एबा बर' सात्र हन्थाया दिनै आरो NDP आरो बर' सात्र हन्था बे थामथि गोरोबथा जितु पिसखौ लाबोनानै जे गोजोन थासारि खालामनो हासिगोन जों बेखौ मोनसे गोख्रोङै मिजिंथिदों आरो जों आसा फारिदों दिनै सोरबाया साननो हागौ मानिबा सार्थ'आवहा बे थांदों आं खिन्थु थाखा फैसानि सार्थ माबा मोनसे थिखा मावनायनि सार्थ'आवहा आं दिनै फैयाखै खिन्थु जाथिनि सार्थ'आव आं दिनै ओंखारबोदों जों दिनै गासैबो आं बे लाइभनि गेजेरजों बुंनो सानदों जे आंनि सायाव सोरबा माबा मोनसे साननाय दोङोब्लाबो आं खुलुमनानै बुंहरनो सानदों बयखौबो आं सोलायनो लुगैजादों बयखौबो जेनेबा सोरनिबा बांसावनाय दिनै बे सुक्तियाव जेबो गैया होननानै दिनै माखासे बुंनो सानबाय थादों बेफोरो जाय बुंग्रा बिसोर काफुर होननानै जों सानदों खारन बे सुक्तियाव दोङो बे सुक्तियावहा मा दोङो मा गैया दिनै गिदिर गोलावआ बुंबाय थादों बे सुक्तियावहा मा दोङो मा गैया बेखौ हयथ' नोंथांमोना बयबो नुदों आरो किसुमान मानसिफोरा बांसावगासिनो दोङो जे प्रमद बर'आ थखायबाय खिन्थु बियो बिराद गोरोन्थि जाय बुंदों बे काफुर आरो जाय बुंदों बेखौबो उत्तर होनो हायो जोंनि जितु भालुकमारि PCDCनि जितु आन्दाराव थानाय मेम्बार दङ बेखौ जोङो बालाम होननानै बुङो बिथाङा मैयायै मोनसे इउटुबाव हगारदों जे बिथाङा बुंदों जे प्रमदआ बहुत थखायबाय प्रमद बर'आ थखायबाय रायजोफोरखौ बे गावहाथ' गावनि आखलखौ गावनि चरित्रखौ गावहा देखायनांगौमोन गावादि मा मानसि दा बेखौ गावहा रायजो राजाया मिथिगौ खिन्थु बेबायदि बुंनाया बहुत लासिंसिं जादों सासे आबसुआ जाहैबाय बर'नि मोनसे सिनस्रि जोंनि जातिनि सिनस्रि बियो
बे आबसुखौ रायनाय माने गासैखौबो रायनाय जायो गावनि फिसालाखौबो फिसाजोखौबो रायनाय जायो दिनै मानो दिनै आन्दलन खालामनो गोनां जाखो दिनै जेनेबा बिपिएफआ खामानि मावफुंनि थाखाय दिनै बे आबसुफोरा बा एनडिएफबिफोरा दिनै जोंनो माबा मोनसे सान्थि पिस नांगौ होननानै दिनै बे थामथि गोरोबथायावहा सान्थि पिस खालामबाय जोङो बेवहा गासैबो रायजो राजा आं खावलायदों गासैबो जुगदान होनांगोन रावनिबो खुरांखौ खोनासंनो नाङा रायजोफोर आरो रावनिबो खुरांखौ लानानै गावखौ नस्थ' खालामनानै आरो मोनसे खुरां आं खोनाबाय थादों थाखा फैसादों मानसिफोरा बायदों 10,000 फैसा होगोन बायदिसिना होगोन जेनेबा माबा एकाउन्ट बिलाइ खांथिंदों बेफोरथ' बिराद गाज्रि दिनै बिथांमोना हारिनि खामानि मावनो ओंखारबोदोंब्ला बिथांमोना मानो फैसादों बायनो नामायदों बे मोनसे सिन्था खालामनो गोनां फैसा लाखांनायनि उनाव मा बिहैगोन बिनि खाथियावहा जुदि जातिनि जुदि खामानि मावनो ओंखारबोदोंब्ला बेयावथ' फैसानि खुरां नाङा दिनै इउपिपिएलआव फैसादों मानसिफोरखौ बायाखै दिनै सान्थिखौ लुगैनानै गावनि गथ'फोरखौ मोनसे मोजां थासारियावहा सोलोंथाइ होनो थाखाय दिनै मोनसे एमप्लयमेन्ट खालामनो थाखाय आरो दिनै बे सुक्तिनि गेजेरजों जिबादि जों मोननो हादों बेखौ इमप्लिमेन्ट खालामनायनि गेजेरजों जुदि दफाफोरखौ मावफुंनो हायोबा बेयावनो जों गासैबो जिबनखौ निबा खालामनानै थानो हागोन जों बेखौ मिजिंनानै दिनै ओंखारनांगौ जों बयबो खिन्थु रावबो फैसादों बायजानाङा थाखा फैसादों गावखौ बरबाद खालामनाङा आं बेखौ आंनिफ्राय दिनै बुंदों आं मानो बुंदों नोंथांमोना आंखौ हयथ' नुबाला बुंनो आंनि बिनि फिननायखौ होफाफिनांनो मानि थाखाय फायदों आं खिन्थु रावखौबो सोरबा माबाखौ बुंनो थाङाखै आं सोरबा चेयारमेन रायनो थाङाखै सोरबा कर्मि बिपिनि कर्मिखौबो आं बुंनो थांलिया बेवहा मोननाय मोनिजों खुरां गैया जों जातिनि इसुखौ लानानै जों जातिनि जिथु डेभेलप जातिल' नङा जों बे जोंनि बिटिसि बासायाव जिमानखिनि माने मुस्लिम बाङालि बिहारि सावथालि एबा नेपालि गासैखौबो आखुलि लानानै मोनसे सान्थि रायजो दानो थांगासिनो दोङो जों बेखौ मदद होनांगौ आरो बेनो जोंनि साक्सेसन होननानै आङो साननानै लायो आरो आं बिपिएफनि सासे सुगिदार बायदिमोन आरो 10 जन लाबोबा लाङो 50 जन लाङोबा लाङो आरो आङो जिमानखिनि जिखिनियावहा आङो एक बिन्दोबो आङो माबा खालामाखै दा बिनि गेजेरावहा जे सोलायनायखौ मोनाखै आरो निस्सय आङो दिनै लाइभनि गेजेरजों रायजोफोरसिम आं बुंहरनो सानदों जे आङो खेमा बिदों जे आं बिपिएफआव थानानै जे आं जेबो खामानि मावबोनो हायासै बिनि थाखाय आं दुखित आंखौ सोरबाया माने मा बुङो बे आमुगा मेगनानो गैया थुमुगा मेगनानो गैया जोंनो मानो होआखै थारमाने होनो हानायबो कन्डिसनानो गैया बिपिएफआवहा बेबायदि दा बेबायदि जेनेबा सोरबाया थिखाना माया न' लुगैयो दा न'खौ जुदि होनोनो हायाब्ला न'फोरखौनो जुदि होनो हायाब्ला अब्लाथ' जोंखौ रायखागोन दा रायोब्ला जों रायजानो गोनां जाबाय दा बेफोरबादिखौ लानानै बे सरकारावहा मावफुंनो हानाय जेबो माबा गैया होननानै आरो दुर्नितिया निस्सय दोङो आं बेखौ साननानै गोजौनि जिथु हाग्रामानि जिथु दैदेननायावनो बेयो जाबोखादों खारन मानो दिनै जोङो मोनसे बाप लानानै सनमान मोननांगौमोन दिनै बाप लानानै जोङो असनमान मोनदों दा मानो रायखोमा जानो गोनां जादों दिनै साथा खुन्दुं कम्बल लानानैसो दिनै जोङो राजनिति खालामनो हाया साथा खुन्दुं कम्बल एबा ब्लेंकेटजोंथ' जों दिनै रायजोआ जौगाया समाजा जौगाया जोंनो माबा मोनसे मा नांगोन गोरिबफोरना थिखा मावा गोरिबफोरनो न' नांगोन आरो जोङो गथ'फोरनो जोंनो साख्रि होनो हानाय जोंनि मोनसे जब नांगोन दा बेफोरबायदि माबायाबो गैया माबायावहा जिथु बे बिपिएफनि जिथु सरकारावहा दा बेखौ आं नोजोर होनानै नुहुरबाय आङो बेयाव थाबाय थाबाथ' जों जाया आरो जिहेतु आङो बेबायदिनो आगोलावबो बिनो दाबो बिनोब्ला जों सरकारखौ परिबर्तन खालामनांगोन दिनै थौ मोनसे फैदों मोनसे थौ फैदों जे सरकारखौ सोलायनांगौनाय रायजो राजानि खुगायाव गासैनियावबो फैदों जों बे सरकारखौ सोलायोबासो जोङो मोनसे मा जागोन जों उन्नत जागोन जों बेखौ नुहुरनानै दिनै आङो खावलायदों आरो रायजोफोरखौ आङो दिनैनि गेजेरजोंनो लाइभनि गेजेरजों खावलायदों बयबो रायजोफोरा माने फैनांगौ आरो इउपिपिएलखौ जुगदान होनांगौ सरकारखौ दानायावहा मदद होनांगौ खारन गावबागाव फिसा दोङो गावबागाव सात्रफोर दोङो गावबागाव फिसाखौ गावबागाव शिक्षा होनांगौनि माबाया दिनैनि बे इउपिपिएलआवसो नुहुरदों आङो साकरि बाकरि बा एबार जिखुनु अर्थनैतिक राजनितिक बिथिंथिं बे इउपिपिएलआसो मावगोन आरो जोंनो लिडारखौ सायख'नांगौ जादों दिनै लिडारा जाहैबाय बलिष्ठ लिडार
दिनै जाय मानसिखौ जों नुदों प्रमदनि जिथु नेतृत्वआवहा जों नुदों जे मा बिथाङा गासैबो जाथिखौ लानानै दिनै खामानि मावनो ओंखारबोनायावहा बिथाङा सासे सक्रिय बिराद गोहो सक्ति आरो बिराद माने टेलेन्ट माइन्ड आरो बिथाङा मा माने एडभान्स माइन्ड आरो बिथाङा गासैखौबो समान अधिकार अननाय होनो हागोन आरो मानसिफोरखौ बियो मा खालामनो हागोन गोजोन होनो हागोन होननानै आंहा मोनसे आसा दङ।